Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि दिनैनि भिडिअआ बिदि डान्स कभार भिडिअ जानाय नङा। आं दिनै दाबसे जायगायाव बेरायनो थांगोन स' आं बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन। नोंथांमोना नायदो आरोना आं बबे जायगायाव थाङो। दायो जों ओंखारलांबाय न'निफ्राय बिराद सान्दुङाबो बिराद गोसामोन आरोना नोंथांमोना नायनो हागोन सान्दुङा माबायदि गोसा ओरैबायदि गरमावनो जों थांबाय आरोना। आं लामाखौ ससेल'सो देखायलांनो हागोन मानो होनबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन। आं न'निफ्रायथ' मोनसे जायगायावल'सो थांगोन ना ओंखारलांनायमोन बाट आं मोनथाम जायगायाव बिदि हाबबोबाय आरोना बेनिखायनो आङो शेयार खालामगोन नोंथांमोना नायदो आरोना ओरैबायदि मोजां भिउस वाव मा होनबावनो आरोना ओरैबायदि मोजां नुनाय सान्दुं गोसाबाबो जायगाफोरखौ ओरैबायदि मोजां वाव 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 हायफिननो बालायलायो आरोना इयावनो थाबाय थानो लुगैलायनाय माबायदि नुदों नोंथांमोनाबो नुदों बेखौथ' नाय अख्रांखौ नाय दंफांफोरखौ नाय ओमफ्राय बा लामा वाव ओमफ्राय नै साइड लामानि जिङाव जाय ओरैबायदि दंफां ग्रिन साहा बागान ओरैबायदि मोजां नुदों आरोना आंसो मिथिसिगौ बे जायगायाव थांनानै माबायदि मोजां गोसोफोरखौ माबायदि स्रां मोनहैलायनाय आरोना। दायो जोङो थाङै डिमाकुसिनि बजारखौ मोनहैबाय जोङो टाउनखौ डिमाकुसिनि टाउन बियो नै नायनो हागोन नोंथांमोनाबो डिमाकुसिनि टाउन आरोना बियो ओरैबायदि मोजां मानसिफोर दंमोन आरोना जों थांनाया सानडे नालाय सानडेआव मा जायो बेबा बजारफोर जायो खोमा बिराद मानसि दंमोन जों थांबोला जोंथ' मिथिला ओमफ्राय जों थांनाय जायगा दा डिमाकुसि बजारखौहा ससे बारनानै टार्निं दं आरोना स्टेडियाम थांग्राथिंजाय डिमाकुसिनि जि फुटबल स्टेडियाम दोङो बे नै स्टेडियामखौ मोनबाय जों दायो नैबेनिफ्रायनो जों इथिं हाबलांनांगौ आरोना जों जि जायगायाव थांदों ओरैबायदि मोजां बाप्रे मा होनबावनो आरोना जायगाखौथ' नायलाय नैबे दंफांखौ माबायदि एसां मोजां नुदों वाव जाहानि न'आव बेयाव मोनबा आं बेयावनो थाबाय थागौमोन बे दंफांखौहा ससे बारनानै जोङो जोंनि लेफ्ट साइडथिं थांनांगौ आरोना नैबे लामाया नैबेथिं थांनांगौ जोङो लेफ्ट साइडथिं जोंबो लामाखौ ससे आन्दायहैनाय आरोना थांनानैहा लामाखौ जों मिथिस'वाखैमोन फार्स्ट टाइम नालाय दिनैसो ओमफ्राय नै बिथिं मोनसे सका बजार फिसा दं आरोना बेनिफ्राय बिथिं हाबलांनांगौ जों थांनाय लामाया बेबायदि नैबे दैसा बेयावहा दैसा गिदिर दं आरोना बेखौ बारलांबावनानैहा आरोबाव मोनसे दैसाखौनो मोनहैयो बेखौ बारनानै बेयाव इक' रिजर्टसिम थांग्रा लामाखौ नुबाय आरोना नै लामाफोरखौ बारजोबनानैहा आरो लास्ट दैसा लास्ट नङा बिनि उनाव आरो मोनसे बे जायगाखौ जों थांगोन जायगाखौ मोनहैनोसैबा मोनसेबाव दैसा दंबावो बिनि उनावसो मोनो जों नै फाइनालि आं सफैबाय दायो बेयावहाय फार्स्टआव जों ट्री हाउसआव फैग्रोबाय आरोना स' थुदो नायनोसै दायो आंनि लुकखौ नायदो माबायदि नुदों आंखौ वाव माबायदि नुदों आंखौ गरम नालाय बे हि गुरैखाय बेखौ गानलांबाय आरोना डेन्जार सान्दुं गोसा ओमफ्राय दायो नायनोसै ट्री हाउसखौ माबायदि दिनै फार्स्टनि ट्री हाउसआव एन्ट्रि फिस 20 बेवहाय जों एन्ट्रि टिकेटखौ लाबाय जोङो नै दायो जों हाबलांसै आरोना ओरैबायदि मोजां नुयो वाव दंफां सायाव न' माबायदि ना खाट्रा दे आं बेखौ लानो लुगैसोनाय बे नैबे दंफां फिसाखौ बिबारसो नामासो बिराद लानो लुगैनाय आङो नै जि बरिया मालाय जायगाफ्रा नाय मालाय गोसो थोलायग्राफ्रा फट' लालायसोदों थांनानै बेयावनो दसे जनोसैलै बैसोरखौ नायनोसै बैसोर सानै फट' लाबाय थानायखौ नायनोसै माबायदि पस्ट होयो थुदो होमबा दंफां गोजौआव गाखोनानै नायहैनोसै आरोना माबायदि जायगाया माबायदि नुहुरो गोजौनिफ्राय चलो नायनोसै गोजौआव आंजों लोगोसे नोंथांमोनाबो थुफादो होमबालाय नायनोसै गाखोनोसै गोजौआव माबायदि नुयो आरोना वाव बिनि उनाव मोनसे बिराद मिनिथावना काहानि जादों दे आंहा
बेयाव बे दंफाङाव गाखोनानैहा नैबे ससेखौ थांबावनानैहा बेयाव टयलेट दङ आरो ना बाथरुम खिन्थुबा बिनि उनाव बिथिं जेबो गैलादां होननानै गिख्रंहैदों आरो ना आङो फाइनालि आं गाखोखांबाय नै दंफांसानि न'आव बोरैबा बोरै बायनांगौबा मा जागोन दे आंहा वाव ग्रीन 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 आंनि मेगनजों जेरै नुदोंमोन केमेरायाव बेबायदि नुवाखै आं सानखादों आङो नुवाखै बेबायदि बिउटिफुल नै मानसिफोर गाखोनो नागिरबाय आरोना जों थानायाव गोजौआवहाय हाउसफुल जाजोबसिगोन जों थांनायावहाय बेवहाय ओरैबायदि गाखोलांबाय थासिगोन बिसोरो साफा साफा साफानो हाउसफुल जासिगोनहाय आरो दसे उनाव बोरोब्रा गाहायाव थांनो चान्सखौनो मोनला माथो फैथारजोब्बाय नायलाय नाय माबायदि खामजोबखो बिसोरो हाउसफुल जाथारबायहाय आरो फैबावगोनसो दा गाहायाव दंबावोसो ओंखारथारग्रोनोसै आं थांसै आं बाहेराव थानो हाथारलाहाय बिराद हारलामोनलै बिसोरो सान्दुं गोसाथार बे गोजौ है आबायाव दंबावो माथो दंफाङा नायलाय दंफाङा मा दोङो इसिङावलाय मानसिसो उन्दुदों नामा मुस्रिसो दं माथो थांफेरि मानसि नालाय मा उन्दुयो मा थायो मुस्रिसो नुहुरनाय आं गोजौआव नै बेयाव थाथ'बायलै दसे थान्दाफोर लोंबाय बेयाव थाथ'नानैहाय दसे थान्दा लोंखांनानै आरो जोङो दायो गराय नायनो थांबाय नै मिसाखौलाय मा बुंनो बिराद गियो आं गराय होनबाथाय बेबोरै गुफुर नङा बेयाव नाय गोसोमासोमोन बिराद गिखायो आं गराय थांसै दानियाबा रायन' इको रिजर्टआव हाबहैलायनोसै बिनि उनावहाय जोङो दायो फट' मोननै मोनथामसो लाबाय बेयावहा जायफ्रा फेसबुक नायो आं इन्स्टा इउस खालामा आंखौ फेसबुकआव नायनो हागोन आरो ना माबायदि पस्टफोरखौ आपल'ड होदों नै बेखौ सोर फरायनो हागोन दे उल्थासो केमेरायाव उल्था नुयो दे मा लिरदों बेयाव बुं सोरबाफोर थांदों नालाय थांदों औवानि हेबनाय बिसां सायाव सां बनायदोंबाबो गारना गारबोआ बेफोराव सेन्था गाखोजोबगोन बायला जिला सांबाबो नुबाय दा दानियाबा ओंखारनोसै ओरैबायदि गिनाय दै खिन्थु गोसो सिङावबा मोनसेबो जेबो गारबोआखै 20 रुपिस होनानै हाबदों नालाय मानथो माबा मोनसे गारबोनो नङा होमबा गासैयावबोथ' गाखोनांगोन हाबनांगोन नै बिसोरो हाउसफुल खालामग्राफ्रा दानियाबा थांसै इक' रिजर्टआव जि मानसि जाखाबायमोन आरोना जों फैनोसै बासो नै थांसै दायो जोङो दायो बेखौ बाय होथ'नोसै दायो जोङो इक' रिजर्टआव थांलायनोसै आरोना गाइस लामा ससे बिनि उनाव बे ट्री हाउसनिफ्राय ओंखारनानै माबायदि थांनांगौ वहाँ पर कैसे जाना चाहिए वो मैं थोड़ा सा दिखा रही हूँ आपको सॉरी हाँ मैं हिंदी बोलने के लिए भूल गई आप सबको बहुत बुरा लगा होगा पर भूल गई मैं हिंदी बोलने के लिए और यहाँ से समझ लीजिए कि हम लोग एक ट्री हाउस पे और जो राइनो इको रिजॉर्ट है वहाँ पर चले गए थे हम लोग घूमने के लिए सो वही वीडियो मैं आज शेयर कर रही हूँ अभी हम लोग आ पहुँचे हैं राइनो इको रिजॉर्टआव दायो जों सफैबाय नै राइनोआव ओमफ्राय आङो बिनिखौ एंट्री फीसा 30 लायो आरोना आं वीडियो खालामस्लाबनो मोनासै पता नहीं मुझे कैसे मैंने वीडियो कर रही थी पर रेड बटन को दबाना भूल गई वीडियो नहीं हुआ मेरे से ये देखो कितना अच्छा लुक है यहाँ पे बे दाउखौ मा होनोथाय आं नामबो मिथिला रे इसको क्या बोलते हैं मुझे इतना मालूम नहीं है इसका नाम ये क्या है अगर किसी को पता है तो मुझे कमेंट में बता दो ये क्या है ओमफ्राय ओइथिं नायलाय सासे हट सिख्ला वाव डेन्जार गाजा सिख्ला ओंखारबोनाय दे आंबो जि नायफ्लांबाय थाबाय आरोना बेखौ नै सान्दुं गोसा ओमफ्राय बहुत गर्मी था ना वहाँ पे धूप भी बहुत ही था तो मैंने ऐसा कर लिया सब लोग मुझे देख रहे थे ये कैसी पहन के आई है ये पर क्या करूँ बहुत ही गर्मी था ना इसलिए इसी कपड़े में अच्छे लगता था मुझे मैं कौन से कपड़े में मुझे
अच्छा लगता है। मैं कौन से कपड़े में कंफर्टेबल हुई मुझे पहनना चाहिए ना, जो मैंने आज यही पहन के गई। तो देखो ऊपर से मैं इस घर के इस हाउस के घर के ऊपर से मैं वीडियो कर रही हूँ। अभी कैसे लुक दिखाई दे रहा है देखो, बहुत ही ग्रीन ग्रीन, बहुत ही अच्छा था। ये देखो इधर रेस्टोरेंट है, यहाँ पे जि मोजां खामोन आरोना ग्रीन ग्रीन। वाव, राइन' इक' रिजर्ट थांदोंथाय थांदों, फैसा होनासो थांदों नालाय, स' मोनसेबो जेबो गारबोआसैलै, गासैयावबो जि जनानैहाय खाबाय आरोना। नै पैसे देके गया है भाई, कैसे छोड़ के आ जाओ सब कुछ, सब पे बैठना पड़ेगा ना, देखना पड़ेगा वहाँ पे कैसा है, वहाँ पे कैसा है। बहुत ही अच्छा था ये दोनों भी चेयर, बहुत अच्छा लगा मुझे बैठने के लिए। मुझे तो नींद आ रही थी यहाँ पे, बहुत ही नींद आ रही थी। अभी हम लोग यहाँ पे जा रहे हैं राइन' इको रिजॉर्ट के अंदर, पर बंद था, ये खुला नहीं था। देखो इधर कैसे जा रहे हैं रूफ पे। मुझे भी जाना था पर डर लगता है इसलिए मैं नहीं गई, बंद था। मैं फिर से घूम के आ गई और इधर रेस्टुरेन्टाव जों नायबाय आरोना मा मा दं। नै जों नायबाय बेफोरखौ, नायनानैहा जों माबा माबि जाबाय। भिडिअ'आ गोलाव जागोन होननानै जानायखौलाय मा देखायबाय थानो आरोना, जाबाय नालाय जाबाय माथो। दायो जों जाखांनानै नै जों फैफिनबाय, दायो थांफिननोसै जोङो बेलेग जायगायाव। जों पार्कआव जों बेरायबावाखैमोन नालाय, स' बेयाव थांबाय आरोना। नहीं वाओ, कितना अच्छा है यहाँ पे। अगर आपको भी कभी आना है तो मुझे कांटेक्ट कर सकते हो, यहाँ पे आना है तो। नहीं इफोरखौबो गारबोखाया आरोना गथ' गोरलै। आंखो यहाँ पे मैं जो झूल रही थी, जब मैं ये झूला झूल रही थी तब मुझे बच्चा लोग देख रहा था। बिखौ नायनानै ओरैबायदि गमबाय आरोना आंनि आइसक्रिमा, आं आइसक्रिम जाबाय थानायमोन, गलिजोब्बाय आरोना नै आंनि आइसक्रिमा। ओमफ्राय नै आंबो गाखोहैस्रानायबायलै माबायदि मोनो होननानै, बिराद आराम। थांनो नालाय थांदों, गारबोआ जेबो। गई है तो गई, चांस पे डांस मारना चाहिए ना, सब कुछ ऐसे कैसे छोड़ के आ जाओ। बहुत अच्छा लगा मुझे यहाँ पे भी। अभी कुछ फ़ोटो लेने के बाद मैं फिर से उतर गई नीचे। जो लोग फेसबुक यूज़ करते हैं मुझे फॉलो कर सकते हैं मुझे फेसबुक पे। तो चलो आं बिनियाव बेगखौ गारलांनाय दे, आंनि मबाइल दोनग्रा बेगखौहाय आं बे आइसक्रिम दुकानिनियाव गारलांथ'नाय, आं गोजौ गाखोबाला। स' लाबायनि। ओमफ्राय नै बेयाव माबा मोनसे दुलुर दै होनानै दोनदों, बेखौबा मा बानायो इनकमप्लिट आरोना बेयो, कमप्लिट नहीं हुआ है। ये क्या बना रहे हैं मुझे भी पता नहीं चला वैसे। चलो यहाँ पे घोड़ा है देखो, आं बिराद गियो गरायखौ, बेनिखायनो आङो चान्स मोनबाबो डान्स मारियासो बेयावहाय। आं बिराद गियो, आं रिक्सखौबो लानो हाया बे गरायनि सायावहा हले। स' दायो जों न'आव थांनोसै, बिराद बेरायबाय नायबाय, भिडिअ'आ गोलाव जागोन, जायगाफोरखौबो आं जेसां हायो आं नोंथांमोननो देखायबाय। स' दायो जों न'आव थांसै। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनाबो बेयाव थांनो गोसोबा थांदो। ओमफ्राय दायो बनायबाय थादों आरोना, जाजोबाखै बेबो, ओमफ्राय जाजोबबाला थांदो आरोना। ओमफ्रायनो जों फैनाय समाव भुटिया चां जेरावनोखि माने बेबायदि दंफां दोङो, बे दंफांनि नामखौबो आङो मिथिया। नोंथांमोना मिथियोबा आंनो खोन्थाहर कमेन्टआव। इस पेड़ को क्या बोलते हैं, अगर आपको पता है तो। देखने से तो कोकोनट का ट्री जैसा लग रहा है, पर आई थिंक ये कोकोनट ही है। अगर आपको पता है तो मुझे बता दीजिएगा। और देखो यहाँ पे वाह, चाय की पत्ती, चाय की बागान है बहुत अच्छे से, ग्रीन ग्रीन। वाह कैसा लग रहा था। अभी धूप भी नहीं था ना, इसलिए कैमरा पे इतना अच्छा नहीं आया है, पर ये देखने में बहुत ही अच्छा था, ग्रीन ग्रीन, बहुत अच्छा लग रहा था। अपने आप को ही बहुत जो भी कुछ है सब भूल जाते हैं इस जगह पे। और देखो इधर में आयै हाबाब लामा जिङावनो ओरैबायदि गोलाव बजार जायोना नैबे जायगायाव। मा बजार होनोथाय बेखौ आं मिथिनाय बायदिबा घाग्रा होनो आरोना बेखौ। जोब्बाय नै दासो, ओरैबायदि गोलावमोन ना बे बजारा, बापरे। आं भिडिअ खालामजोबनो हायासै। स' ओरैबायदि मोजां जायगायाव थांनानै आंनि गोसोखौ दिनै ओरैबायदि स्रां, आं बिराद मोजां मोनबाय। स' नोंथांमोनाबो मोजां मोनदोंब्ला कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आरो हदायबो आंजों लोगोआव था। थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय।